हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि एनादार ब्लगाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय दिनै जों दासो बाजाराव थांनो नागिरदों नोंनि रुमासो मोजांसिनबा एसे स्रां स्रां गुवारसिन स्कलारशिप जानो नागिरदों एप्लाइ खालामनो नागिरदों नानि मोना नाथाय आं खालामा खालामखांबाय आंहा गाइसफोर सिगाङावनो नोंनिखौ गावना जाबाय साला जानानै लागोन माखौबा बायहेरायाव ओंखारलांबाथाय नायाबा जाखाया जाहैबाय बेयावनो दङ थाब फैबा फै मोनाबाय इधर देखो तो आज नहीं हुआ ना तुम्हारा नहीं हुआ रे कल आना पड़ेगा फिर से आओ तुम अकेले क्या अकेले तुम लोग को भी आना पड़ेगा मैं अकेले थोड़ी ना आएगा नहीं मैं आऊंगी नहीं आना पड़ेगा नहीं रे ऐसा थोड़ी ना होता है होगा हाय आंनि मबाइला गोग्लैगोन आइ पिंकी मारै मोनखो निउ नामा बेसां लाखो 800 आयु माथो जा खमाव मोनबाय खमायदों एसे सिना जानाङा ए जायो একটা দিছে না খুলতে দে মুটাটা পাতলা এটা পাতলাই না वेलकाम bonza खाजा bonza खाजा bonza पहिले पिंकी नोङो भिडिअ करियासे सोरखौ देखायदों युट्युबार हय यस भाइरेल जाबाय बेबिनि जिपे मा दं खावदों बे ओमफ्राय मैला मैलानो मानसियाबो मानो बे खावदों दे मालाय खाजा लाबोजोब्बायनो बिथाङा जुरिसिं बे दे ओमफ्राय बे दालि 20 थाखानि आरोना बेबि आयु ओमफ्राय बे कफि 10 थाखानि ओमफ्राय बे सिनि आंनिसोलै जुरि नङा ओमफ्राय आंना नै बानलु एन्ड कफिल' लाबोदों स' गाइस जोंहा नै मोनफैबाय दासो फैयै फैनानै मेंजोब्बाय बिराद बेरायबाय जों दसेनि थाखायनो ओमफ्राय आं कबितानि जिनिस लाबोनायखौ खोन्थानि मा लाबोदों मुला बिगुर आरो मा दं दे खोन्था दे ओमफ्राय आयौ बेखौ लाबोदों मालाबायनो नोंना बांसिनै दिनैनि खरसा जोंनिफ्राय गैयामोन बेखौ लाबोबाय गैला बिनिफ्राय जोब्बाय लेखा जिरो खालामनांगौ नोंना खमैबो 20 थाखा थाबबायलै आंनाव 30 थाखाल' थाबोदों Oh, 30 थाखा नङा 10 20 40 थाखा थाबोदों 40 थाखा बैनाव 1 थाबोबाय माहाय ए दानि 20 थाखानि आंना 40 आंना 60 नोंना 60 बिना बांसिन जाबाय भिडिअखौ लोगोफोर बावनो दोनथ'सै आं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थेंक इउ सो माच फर वाचिं बाय बाय